आंनि बिमा जेरखना दाबो हायाब्रा सोनायालाय थुखौबो खामानि एसेबां गोबाव जाया जों आइया जोबोद रांखिनिखा सना थाबायनो होआ आंखौ लकडाउनाव नोंसा एसेबां रांखिनि देनां खावना लानांगोन बे फाग्ला बोराया बबा लोंना फैलायखा हासुदि माखाजिखौ दिनैबा हले नों गखाया खामानि दामानि मावा गारा ओरैनो बेराय बेराय जाग्रा सेंग्रा गोलि बायदि बबावथ' खामानि मोननांगौ जाखो लकडाउन समावलाय बे बोराया खामानिसो मोनबावा होनदो र' नोंखो माथोलै गना बुरैलै गना papi buri aku बेलासे र' बे जिबोथ' गारहरनो आङो थैसाला नों पापि बोराय बेयावनो थैना था उन्दुना था बेयावनो नोङो बेलाथो बाहेराव हरग्रा जा र' नायहैनो पुलिस